Acu baru mulai nggak? Yes, boss. हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर बे भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो माइकेल मोसाहारी बिथांनि डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां गुथाल आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर जाय नोंथांमोना गुथाल आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां लोगोफोर माइकेल मोसाहारी बिथांनि डाइरेक्सन होनाय आरो सोमजोर बसुमतारी बिथांनि प्रडिउस खालामनायाव दिहुनजानाय जोर फिल्म प्रडाक्शननि आन्दाराव फैनो गोनां गुथाल आबुं बर' सावथुननि ग्रेन्ड प्रिमियार श' जानो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां गुथाल आबुं बर' सावथुननि बे ग्रेन्ड प्रिमियार श'आ बबे डिस्ट्रिक्ट आरो बबे जायगायाव जागोन आरो माब्ला आरो बबे डेटआव जागोन मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर गोदानै फैनो गोनां गुथाल आबुं बर' सावथुननि ग्रेन्ड प्रिमियार श'आ जानो थांगासिनो 2024नि 28 सेप्तेम्बराव आरो बे प्रिमियार श' जागोननि जायगाया जाहैबाय बाथाबारि बालमगुरि चिरां डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय लोगोफोर गुथाल आबुं बर' सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामदों बिग्राय बिथां आरो फावखुंग्रि महरै दं मनालिसा हाजवारी बिथां आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनबावगोन थाख्लाय नार्जारी, जेसास खारखातारी, राजश्री, रिंकुमनि, बिग्राय, बिरसिं, रनजित आरो खोरोमदाव बिथांमोनजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनाव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो 28 सेप्तेम्बराव गुथाल आबुं बर' सावथुननि ग्रेन्ड प्रिमियार श'आव बाहागो लाहैगोन आरो गुथाल आबुं बर' सावथुननि ग्रेन्ड प्रिमियार श'खौ जाफुंसारनायावहाय हेफाजाब होगोन। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।